डक्टर आदा आलफ्रेडनि एडभार्टाइजआव होननाय बायदि नुहुरबाय आङो पिक्सारफोरखौ खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान लाइटस नाथामखौ फेनखौ सबर बावै सबाय माजे जो फवारनाय महर लानसै नम्बर दामगै इमफ्राय ब्लाउसखौफोरा जोसायदोंमोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय नै हाजि हुजि मिनि खुसि बार खोलो खोलो एकदम ओंखारलायबाय जोङो न' फारसे आरोना सनाफोर ओमफ्राय नै दिनैहाय 7 क्ररनि सिट गोदान लागायनायाव जिरायदों आं सनाफोर ओरैबादि मिनिदों जिरायनायनि सिगां आरो सेट खालामनायनि सिगाङावनो आरोना जों साब्रैबो लोखो लोखो मावलायनाय ओमफ्राय बेयाव जिरायनानैसो बिराद गोजोननाय मोन्दों माने सान्थि मोन्दों आरोना आं दिनै टेबोल थांलायनाय माने जिरायनाङासै आरोना माने ओरैबायदि होद बिराद खस्थ'लै साब्रै जानानै थांनाया आरोना सनाफोर नै जिरायना नायदो ओमफ्राय कम्बल जाबनानै लादों सनाफोर कम्बल ओमफ्राय हावै सेन्देल फजि बिथांनि आरोना थ' नायलांनो हायो भिडिअ सनाफोर आं दिनै ब्लसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो उफ दसे थाथ'लायो आरोना बिराद कम्फर्टेबल मोनदों आं 7 क्ररनि सिटाव जिरायनो मिथिबाय बिफा 7 क्रर माबाजों 7 क्ररनिल'सो सुरिदारजों खोबलायनाय आरोना एसे थ' हाबले सायो आं बारा गोबाव थाथ'जाया रौना होफिनसैलै आरोना मा गामि थायो बियो हा बावबाय थायोलै आं बे गामि एकदम कमन गामि हा बेथा गामि ए बै माबामोननि ना आब' जोंनि जा बियाव जादों मोनलांनाय दं बेथा गामिनिफ्राय दा बेयावनो थायो थ' बिथिं थायो बिसिनि न'आव बिथिं ए हैद ओरैहायनो आरो नङालै ओरै मालाबा समय लानानै थांगोन र' आब'आ नायदोंबा आरोना ब्लग्सखौहाय नोंसोरबो जायगाखौ बांसिन मोनदों ना हा 7 क्ररनि सिटाव जिरायबाय नालाय आङो ओरै उनथिंजाय दावरावबो थाबायना सिन्था गैला गावस्राबो एसे जायगाया बांसिन मोनलायदों जाहैदों आरो जाजा उन्दुलांबाय नै ये देखो हा माबे ओंख्रि लाफा आं ओंखारो नामा मा उल्था गिदिंलायो बैयाव लाफा फानो नुनानै आरोना ए जिबलाय हाबरा खाथियावहाय नुदों आरो नों लाफा ओइहाय औ मिन्थिलायो माथो जों गामिखौ बिथिं जोंनोल'खाना आरामसे बयबो मिथियो है मा सुङा पापरहाय थां मा दखान नुस्लाब मोना मोनसेल' ला आगै उन्दुदों मोनसेल' हर मादै मोननै हरनाङा फिथा दखान आरोना ओरै माबा फिल्ड ए देख' बेबो जोंनि गामिनिनो सासे आदा लाफैनायसो आरोना हायाहाय दिब्लाय खाथियावनो मालाय जोंहासो लाफैनो रोङाखैहाय फजि बिथाङा लाफैनांसिगोन जाहैबाय जोंहाबो देनां पार्कफोरा एकदम माबाफोर बांसिन चाकाचाक जाबावबा एकदम मोजां जागोन बे जायगायाव जाबायानो बियो क्रेबनो दलथा फिथा लादों आलामफोरखौ नायजोबसै आं थुबाय थानाङालै मा जादों होनदों बिफायाबा सारा जाया माथो बिफाया नोंना माबासै गयफारे जामारबायसो नोङो होद अखायजारखा आं फिसाया बिमायानो जानो गोसो जायाखै ओंखार आंनि 7 क्ररनि सिटसो खथ्थ' कम्फर्टेबल मोनदों आं बेयाव एबार आं इसिबां जिरायफैनो हाबायब्रा बेसेबां आगोलाव बेयावसो जिरायनांगौमोनलै आयौ आं जिराय दंजोब्बाय खोमानामालाय आं जिरायनानै दंजोब्बाय बिबाबा दा आं ओरै होबाय नालाय इयाव आरामसे ससे ओरै थादो नोमबायब्रा बिराद मोजां मोनदां थ' सुना हरफिनगोन आङो सिदा हमथालायनांगौ गिदिंबा गाखोनोसै आं जा गोबाव जाबायलै दिब्लायाव हाबियाबो मालाबा हाबनांसिगोन मालाबा हाबोदोब्रा है बयनाय फुरा स्राय बहायफिनबाय आं नै सनाफोर एकदम नैबे जाबाय सिलगारानि स्कुल बेनिफ्राय जोंना दिनै बर्डार जाबायना बिफा हा
बिनिफ्राय बर्डार सनाफोर नैबे स्कुलानो बेनिफ्राय जोंनि हाब्बाय आरो धुब्रि जोंहा ओमफ्राय बैथिं थांबाय क'क्राझार बर्डार आरो ना सिलगार हाइ स्कुला बर्डार जाहैबाय न' हाग्रामा सार न' प्रमसार होननाय बायदिसो आरोना सनाफोर थ' खैफोद आफोद सुखु दुखु अनथोंसैल' जोंना माने बिटिसि गोलैया आरोना जोंहा धुब्रि थ' जों बिदिनो खुसि आरो माथोबावना बेफोरखौ जोंखौ जुदि लाफानो मा होनो बेसिबांबा गामिखौनो लाफानांगौमोन जेसिबिजों दरदब फायखां जानो होनबालाय दरदब लाहैबा जाबायमोन आरोना जोंहाबो ओमफ्राय दिनै जोंहा सालखुसा होननाय बाजार आरोना एसेयावनो नोंथांमोनाबो एसे नायलांदो जोंबो बाजार फारसे एसे मा मोनो मा मोना फुथुमनानै लांफानो सानबाय आरोना न' फारसे थ' मैयानि ब्लगसावथ' आं बुंदोंमोन बिथाङा फैयाखै होननानै खिन्थु फैदों आरोना फैया होननानै बुंखादोंमोन थेवबो गावनो उनाव हाजिर जाफिनदों आरो मोनाथारनानैबाबो मोनबाय सोनाफोर बाजारा सालखुसा ना बाजारा बुरजा गैलाहाय आं दा बिराद मैगं थाइगं ओंखारो आरोना पुरा बाजार माथो हालखा फुलखा कबिफ्रा गांलाब गांथाब 10 টাকা পিস এখনো 10 টাকা 3টা পাই আজকালি एसे माबानि लाब्रा भाषा रायलायलांसैलाय बिसोरजों आङो नोंथांमोना सोरबा सोरबा आंनि लाब्रा भाषाखौ मोजां मोनो होनो र' एसे होलांनां बेफोराव ओंखारबासो जोंहा लाब्रा भाषाखौ मोनो क'क्राझारावथ' लाब्रा भाषाखौ रायलायनो मोनथारा सोंबाव दासो जाहांदों नामा माथो बायग्राफ्रानो बारा गैया दासो बहायहांदों ना आथिङाव जायगा गैयालै बेयाव बाजारा नै लुंगा लुंगि कबि सोंबावदो थाइबेंआव नै आं ओंखारसै हा কত এটা কবি হ্যাঁ এই 10 টাকা 3টা পাই আর 10 টাকা বলে ধুইস না না 10 টাকা 3টা পাই তো আজকালি एसे हाखार खालामनां ओंखारनायजों लोगोसे 7 करोड़नि गाज्रियाबो गोलैफालायो आथिङाव हायथानानै थैस बाबा हमथाना आरो जोख्लायजोबगोन बिसोर 7 करोड़नि गाज्रिखौ है आंनि गाज्रिखौ आं दा जिरायनाय नंला सोरनिबा जुमुदियावसो गोलैसिगोन खाराब मटर र' मटर सोंनां मटर কত ভাইটি মটর কেজি 40 টাকা দিছে হাইরি হাই হনো 40 কি কই মটরটা ছানা 40 টাকা কেজি নে 75 টাকা একটারও দানা মান নাই সব গুটি আছে না আধা কেজি দে दा फिमायाव खनसे सेरसे लाखानोसै हजोंबो लांनो 1 केजि दे भाइटी 1 केजि কত কম করবি আচ্ছা नांगौबा मटरखौ बारा होगोन थेवबो खम खालामा दिया दे न'आव खावसे हजों खावसे लाखाथारनोसै हजोंहाय नों आधा केजियावनो मोनथाम गाहाम बुङो बिनसा कि पुराना कय दिनेर इटा ह कय दिनेर माल इटा वो तो पुराना एक के काट का एकदम ना पुराना देखसी पुराना बिन बेसावा होगी नहीं जे पुराना देखसे जे 5 दिनेर पुराना देखसी कबियाबो एसे फिसा फिसा आरामथारनै आं जाथाव ओइ बिबा थाइबेसे हरगोन मा हरगोन ओइ देखो 10 টাকা 3টা पाय आरो गोरलै ना जानो गुफुरा एसे गाहायाव मोनो जोंहा गाहायाव मोदोमदों কি দাম ধরবো সনসাসো खोमा फालगुला दे औ बासिया दे दासो फुं नालाय सुनाफोर जोङो फुङावनो ओंखारबोनाय जादों आरोना ओइनि बासन बर्तननिबो दखान दङ सालखुसा बाजार जोंहा नै जाला माला नङा लुगासिनो दङ मोजां मोजां बेसे हरखो बे मोनबेसे हरखो 20 टाका बले हरमारबायसो बिदिसो मोनथामजोंसो 20 टाका जोंना नै आं आरो 10 टाकानि मोनथाम बिबाय थादोंमोन बैया मोनगोन बांलायाव नाङालै दैखौनो लादो दे माथो होला दा लांखानोसै ना
दुन्दिया नाङा दा दे जा नादोंसो हरस्लाबनोनो हाला आरो इयो কি কইল ধুনিয়া দিলি মানে পয়সাটা কম রাখুন ধনিয়াটার পয়সাটা আচ্ছা ধন্যবাদ রে ভাই ভাল যাব তোমার ভাল যাব বাজার কইলাম না আমি दुन्दिया फ्रि हरदों जाहैदों गाव माथो होनबावनो फिसाखौनो लानांगौ जाखौनो बाहा नै एकदम जाबखोलायनाय कफि आरो ना जाबखो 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 दा फिर जाजोबगोन र' ए न'आव माथो हनै नै सनाफोर आलफ्रेडनिफ्राय साबसिनखौनो बेयाव मोनगोन ब्लेक कब्रानिफ्राय बाप मा मा मुलि दंथाय खिन्थु पिक्सारफोरखौ एसे माराथक नुहुरजोब्बायना आङो माबानि डक्टर आदा आलफ्रेडनि एडभार्टाइजआव होननाय बायदि नुहुरबाय आङो पिक्सारफोरखौ आरोना नै ओमफ्राय सानाय सुनायनिबो बिस बेदेना मा मा फानथाय दालाय रोंगौना बिसोरो दारि आवलाफ्रा अबेनिफ्राय लानानै फैयो आयुर्वेदिकनि आरोना सब मोनजोबो एसे माबा बुंबावनो सानदोंमोन आं नांला आंहा आनै उनैमोन सोरबा सोरबाफोर नायो गथ' गथाय बुंला आङो खिन्थु पिक्सारफ्राव नै मैगं लांफैनाया ओमफ्राय बेयाव नानोसैलाय बियो आन्दोआव आरोना ओमफ्राय नै जों माने सालखसा होननायथिं हाबथारदों आरोना सालखसा होननायखौ जोङो सरबबो गालांनो हायो खिन्थु बाजाराव हाबथारनाय जादों बेफोर इसे गुवार एरियाखौ गारनानै बहा जोंनियाल' एख्ल'ख्ल'सो खजानो नङा होमबा सोनाफोर बिटिसियावहाय ओमफ्राय मेला गामि दङ जाहैदों बर' गामि नुफेरिखायनो आं गैया बादि मोनो आरोना ओमफ्राय एख'बाबो सोसनजाबालाय गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन दा जेबो नंला बेयावबो जों खुसि आरोना जय हो थ' जाबाय नै मैगङा दाना खबाय होबावनो जायगायानो गैला नै मा होनदों मा नै दाना मेथाइ जानोनो खुस्रा दङसो फाथै लानो थिननाया फाथैया टाइम गैला थ' हरो राम बाबाखौ थाङो बेलाय दासो फैयो आंनो कास्टमारफ्रा लांबाथाय लांबाय बुरजा बुरजा लाङो सप्तायाव खननै जायो खोमा रुबबार आरो बुधबार मोनबाय फाथैया लाखाबाय गय फाथै सुनै सब मोनजोबो होननायसो जानोसै जैमानिबो मन्दिर दङ बेयावनो ओमफ्राय नैबेहाय माबा जि जोम आरोना सब मोनजोबो मुस्रि मुस्रा बग्रा सिखा रुवा सादा गासिबो मोनो बेहाय दङ मुरि मुरा सिरा मुरि जाग्रा लोंग्रा गुर ना गोरान सब आरोखि ना बुंनो थाङोबा क'क्राझारनिफ्राय साबसिनसो ओमफ्राय दामा खमसिन आरोना ओमफ्राय गोजान जायो नालाय अबावथो मोनबावनो बे बाजारखौलाय आं आगोलाव न'आव थाबा क'क्राझाराव थांथ'वाबा बिराद फैयोमोन आरो बेहाय सब मोनो बेग बुक बे सेम बुस्थुखौनो क'क्राझाराव एकदम डाबल बिनो नागिरो आरोना जोंहा क'क्राझारा एसे दामि जाहैबाय नालाय नै नेट नुट मा नांगौ सब मोनजोबो नायबायहाय आंखौ रायजोफ्रा अबेनि मा बुब्रांब्रां फिसा बालायनाय केमेरा खालामबायसिनो होननानै फैदो आंनि सात खर'नि सिदा बोखाराथ' लायोना ओरै साक्का सुक्का सेन्देल जुथा सब आसान जांखि बेयावसो मोजां मोजां दं नामासै समयसो गैला नै बायनो ओमफ्राय नै थोरसि लथा हा दांखानाय गैयासै हो मा ए आंना सात खर'नि सिटखौ लागायफिनबाय आं आथिंजों बारा हाला माने समाय गैला जोंहा थांनांसिगोन आरोना बुहुद दंबावोमोन आं गाखोग्रोनो बिराद खस्थ' हानि दो दोख्ला बासन बथल लेपटप सुग्रा बेफोराव बायोमोन आंबो मालाबा गिलास खुरै माबा माबि नांगौबा आरोना मोजां मोजां बग्रा बग्रि खम्बल हासिब हुसिब ना फिफा सेस मोनजोबो आरो रबिबारावबो जायोना रबिबार आरो बुधबार खननै जायो आं आगोलाव रबिबारखौ हमोमोन बांसिन नै आलना फालें जि जोम आइदै लामाया नै बारा मोजां नङा हाब्रेनाय बाजार आरोना ओमफ्राय नै जों हमहैफिनसै थाङै नै मालाय बुरिया मा लांखानाय खादा संग्राय सानथांगा आयै नुस'नासै जोंहाबो सान्द्रि नांगौमोन दाख्लै सान्द्रि बुंबाय थादोंमोन माया ओमफ्राय नै ओरैहाय दाउसिन दाउला आरोना
जोबनायाव लास्टाव ओरैनिफ्राय हाबग्रोबा मांगोसो मेगन मेगन नायबायहाय सोर मा कालिया ओइलाय माथो जोंनि माबाखौ हमफैफिनबाय आरो लामाखौ ना बेजोंबो हाबग्रोबाय जोंहा बेजों हाबग्रोयोमोन बेजों हाबबाथाय माबाखौ मोनबाय जों हाबग्रोबाथाय माबाबाय मालाय बिथांनि सिनायनो गोजाहाय आंथ' सिनायला आंथ' सानबाय खोमा बबेनि हिनजाव लाना फैदों मा केमेरा हमबाय थालायनाय बेलाय होननाय सेस आरो नै बिथांमोननि फरायसालिखौ मोनफैबाय सालकसा ओमफ्राय बे मा लिरनाया महाबिद्यालय ना मा हा दे नै गाखोनांगौ ओरै फैयोमोन आरो जोङो दहायबा ओरै डाइरेक्ट फैबायमोन ओमफ्राय दा हाबग्रोबाय नालाय हाबबाय नै डाइरेक्ट हमफैफिनबाय माबाखौ मा होनो बेखौ हस्पिटाल उरि बाबा मेन लामाखौ मोनफैफिनबाय जाबाय आरो सिदा सिदा थांसैलाय एबार माथो खालामनो मोजां मोनो आङो मना गिदिर लानानै फैखायोमोन जों बुंलायनाय आरोना मटरफ्रा एकदम मोजां ना दामखौ मोजां मोनथारो आङो मैगङाबो फ्रेस मोजां ओंखारो बेफोरनिफ्रायनो नै जाला मोनला होबाय थाना बेफोरनि नों बिदि होबाय थाना एसे आदार रलै आंना बेबायदि ओंखाराबा नै मोजां साबधान ओंखाराबा सात कर'नि आंना गोलै नागिरो साबधान थ' लादो दे सिंग्राखौ लादो गुदुंदां सिंग्रा गरम ना काकि दे 10टा पेक करि दे सोरनाफोर दा ब्लग संबालाय माथो गोलाव खालामनो बांला होननायाव मोनखाबायनो न'आव सहैखासिगोन जोङो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसोनो फरायलायलांबाय जेबोथ' देखायनो हायासै खिन्थु फैनाय फावैनो बे बाजारफोरखौनो एसे शेयार खालामबोबाय आरोना नुफेराखैना जोंनि सालकसा बाजारखौहाय बाजाराथ' एखेयानो जायो थेवबाबो आंबो गोबावजों खनसे हाबबोनायखाय लाफानाय जाबाय आरोना बेखौनो शेयार खालामबाय ओमफ्राय नै आखायाव सिदा बख'ना लाथ'जालायो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय